रायजो राजानि मोजां खामानि मावनो होनो हायाखै गोबां कुइसन खालामदों। इउपिपिएलआ रायजो राजानि थाखाय मोजां सरकार जानो हाया। इउपिपिएलआ रायजो राजानि थाखाय मोजां हाबा मावनो हाया। बेनिखायनो प्रमद बुंनाय बायदि एबसुलि आन्दलन खालामनाय बायदि एनडिएफबिनि आन्दलन खालामनाय बायदि एक्सन कमिटिनि जों ज'यै आन्दलन खालामनाय बायदि जेबायदि जों आसा खालामदोंमोन जों बेबायदि एकर्डखौ मोननो हायाखै। दिनैनि एकर्डआ कमप्लिटलि ए काइन्ड अफ पापेट एकर्ड। बे बिटिसिआ जाहैबाय 6 शेड्युल खिन्थु दिनै 6 शेड्युलनि जेबो महर गैया नालाय प्रमदनि साननाय हनाया जेबो जाया बा सोरबा इउपिपिएलनि साननाय हनाया जेबो जाया। दा बेखायनो आङो इउपिपिएल कमप्लिटलि एस इउपिपिएल बिथांमोना दिनै जेसेबां गेदेर गेदेर बाथ्रा बुंदों बेबायदि बिथांमोना डिलिभार खालामनो हाया। जेसेबां बिथांमोना बिजेपिनो लाइ होगोन आरो बिजेपिआ बर'फोरनि थाखाय मोजां मावा बे क्लियार खोथा। खारन बिजेपिआ ट्राइबेलफोरखौ मोजां मोना आरो ट्राइबेलफोरखौ लानानै मोनसे गेदेर हारि बिथांमोना दानो सानाखै। खारन बिथांमोना बुंदों मोनसे राव, बे मोनसे राव होनाय लोगो लोगो नोंनि फिसा फिसौ गासै हारिनि रावा ओरैनो जोबनानै थांगोन। दा बिथांमोननि बिराद गिदिर मोनसे एजेन्डा। दा बे एजेन्डा मथे बिथांमोना खारबाय थादों। दिनै भारतनि संबिधानखौ बिथांमोना सोलाय सोल' खालामबाय थादों आरो सोलायगोनबो। 24आव जुदि देरहायोबा 26, 27आवनो भारतआ मोनसे सेकुलारिज्म हादोर जानो हाला। दा बेफोर कमप्लिटलि डिजाइनखौ नायोबा दिनै बाहाय बिटिसिआव स्टार्ट जाबाय। दा बेखायनो प्रमद बर' बिथाङा सानब्लाबो होनब्लाबो बे होनफ्लानायसो आरो बे मावनोनो हाखाया केपासिटियानो गैखाया। दहाय जयन्ति खातार बिथाङा बुंलांबाय जे साख्रि बाख्रि होनो हानायनि मोनसेबो केपासिटि अर्थात पियनखौ एपइन्टमेन्ट खालामनो हानायबो बिटिसिआव गैया होनब्ला प्रमद बिथाङा मा मावगोन? आयेनानो बेनो जाबायबा दिनै 6 शेड्युलनि जेबो राइटआनो गैलाबा प्रमद बिथाङा मा मावगोन? दा ओंखायनो जोङो प्रमदखौल' दाय होनानै लाब गैला। जों गासै रायजो राजाया सचेतन जानांगोन, सांग्रां जानांगोन। इउपिपिएलनि बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन। बिथांमोना होनांगोन जों बिजेपिजों थालिया। नांगौबा जोङो हाग्रामाजोंनो मिलायनानै जोङो गभर्नमेन्ट थागोन। जा जाय जागोन गैखायाब्ला अब्ला थेवब्लाबो बर' हारिया एसे सुरक्षित जागोन। आं बेखौसो लुबैदों दिनैनि दिनाव। दिनैनि दिनावबो 16था डिपार्टमेन्टखौ लाङाखै होननानै ब्रायै बिथांमोना बुंबाय। नङा, बिथांमोना बे बाथ्राखौ होनबाय थादों डिसिआ जेबो पावार गैया। दहाय सासे डिसि एक्स डिसि 60 बोसोर डिसि खालामनाय मानसिया बुंलांबाय जे डिसिनि नेक्स्टआव रावबो गैया डाइरेक्ट सिएम। डिपुटि कमिशनार सोरबा प्रमदनाव सोरबा सिएमनाव सोरबा उमुगनाव प्रिन्सिपालाव सोंनाङा। बेयो डाइरेक्ट एन्सारेबल टु सिएम चिफ मिनिस्टारसो। अब्ला बाहाय मा दंबावो? सिम्पल दुध का दुध पानि का पानि। बिथांमोना रायजो राजाखौ थगायनो दोनखुमानो पार्टिनि मोनसे मर्यादाखौ लाखिनोसो बेबायदि नंखाय मिसलिया खोथाखौ बुंबाय थादों। सानबेसे होनगोन? हाया। दा बेखायनो लासै लासैनो आं सान्दों इउपिपिएलखौ नागार बर' रायजो राजाफ्रा फैगोन आरो सोरबाया आन्दलन थाफैगोन, सोरबाया कंग्रेस हाबगोन। बेयो 100% पाक्का। बिजेपि हान्जाया फैगौ समावहाय हारसिङै सरकार दागोन होननानै खोनानो बे बिसिनि डिजाइनखा, बेनोखा, होनबाय थाखासिनोखा। बेखौ नुखा हखा इउपिपिएलआबो गैया जासिगोन। दिनै हाग्रामा बिथां ओंखारनो हायाखै। आं मिथिदों दिनै हाग्रामा बिथांखौ माबा हाउस एरेस्ट खालामनायफोरबायदिसो दोनदों। बिथांखौ केम्पेइन खालामनोबो बादा होदों। RSSनि मानसिफ्रानो टु एन्ड फ्र थांलाय फैलाय एभ्रि नाउ एन्ड देन हाग्रामानि मुभमेन्टखौ गासिखौबो डिटेक्ट खालामगासिनो। जेबो बुंनो हाया बियो। होमब्ला दिनै बिपिएफआ दिनै जुदि जेबो मावनो हाया, बिपिएफनि सुप्रिमआव हाग्रामा बिथाङानो जेबो साननो हायाबा बुंनो हायाब्ला होमबा बिपिएफआ बोरै थांनानै थागोन? एखे महरैनो इउपिपिएलआबो थांनानै थानो हाया। बेखायनो गाबोन समफोर इउपिपिएलबो थानाय नंलिया, बिपिएफबो थानाय नंलिया। बाहाय बिजेपि गभर्नमेन्ट जागोन आरो बिजेपि गभर्नमेन्ट जाबाय होनबाथाय हमनानै लादो गैला। बर'नि जेबो मोन्थाय थाला। दादागिरि दिनैहाय नुबाय नोंथांमोना दिनैहाय इडिखौ बाहायबाय, सिबिआइखौ बाहायबाय, एनआइएखौ बाहायबाय। गासिबो इन्डियाननि मोनसे सिकिउरिटि एजेन्टखौ बिथांमोनहा गावसिनि पार्टिनि मोनसे एजेन्टफोर बायदिसो हाबायाव बाहायबाय। अब्ला बे हादोरा महा सुरक्षा दङ? एन्टायार नेसनानो दिनै रैखाथि गैयाब्ला बे साधारन बे बिटिसिखौ बिथांमोना फाजागोन नामा? निस्सय फाजानाय नङा। दिनै बिजेपिआ इउपिपिएलखौबो बिपिएफखौबो मोनसे जंगालखौनो गानहोनो नाजागासिनो आरो गानहोबायबो। प्रमद बर'आ मानि लागि दामानि, हाग्रामा बिथाङा मानि लागि दामानि, आखिजों सासेखौ आगदाजों सासेखौ बे मोनसे जुंगालावनो गानहोनानै हालेवगासिनो दंखायो बिजेपिआ, बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैखौबो। कंग्रेसआ जोंहा बेनो, कंग्रेसआ मालाबाबो बर' हारिनि एगेन्स्ट नङा। कंग्रेसआ मालाबाबो बड'लेण्ड सोरजिनायनि एगेन्स्ट नङा। कंग्रेस जाहैबाय रायजो राजाखौ लानानै। नोंथांमोना दिनै नुबाय राहुल गान्धीया एखे कन्याकुमारि टु काश्मीर मोनसे पादयात्रा खालामदों। बाहाय बे गासिबो रायजो राजाखौनो लोगो लादों। गरिब दुखिया, लेंग्रा बेंग्रा, बेंगुरा, हायथा बावनासा गासिखौबो लोगो लादों आरो बिथांमोननि गांनाय उखैनायखौ नायदों। अब्ला बिथांमोना बे एसेबां बृहत बर' हारिनि बाथ्राखौ नायनाय नङा नामा? नायगोन। गगै साहाबनि सरकाराव दिनै हाग्रामाया राजा बायदि सासन खालामदोंमोन। 6 शेड्युलनि पावारखौ बिथाङा एनटेक लाखिनानै गभर्नमेन्ट दादोंमोन आरो सारा नर्थ इस्टआवनो मोनसेल' अट'नमास काउन्सिल, बे जाहैबाय बिटिसिमोन। दिनै जै बिजेपि फैनाय लोगो लोगो खोथोम कमप्लिटलि दिनै हिमन्तआ बेखौ सेनानै लाजोब्बाय आरो बर'आ दिनै पावाराव गैला। बिटिसि गभर्नमेन्ट नङा बियो, बिटिआर गभर्नमेन्ट नङा, बरंसो बियो आसाम गभर्नमेन्टसो।